थ' लोगोफोर आं बुंदोंमोन दाख्लैहाय गथ'फ्रा जुदि उन्दै समावहाय बिमा बिफाजों बुजायो माबा मोनसे सोंनायनि थाखाय होमबा मा जायो गिनाय हाबो होननानै ना आरो गिनाय हाबबा मा जायो बेफोरबायदि गथ'आ माने फरायनायाव माने आभारेज बांसिनानो आभारेज जायो ओमफ्राय जायफ्रा जुदि एसे खस्थ' खालामो एक्सट्रा माइल थाङोबा मा जायो बिसोर माने सुखा जालाङो आरोना ओमफ्रायो बेफोरबायदि गथ'फ्रा मा जायो कलेजाव थांबा बा स्कुलाव थांबा माने मास्टारफ्रा जुदि माबा मोनसे फोरोङोबा माने रोङाबाबो रोङो होननानै सिङाव दोनखुमायो आरो रोङा इसोरो बुजिया नाथाय मास्टारा जुदि सोङो नोंसोर बुजिबायना होननानैहाय होमबा मा होनो इसोर जेबो बुङा ओंल' होनना बुङो नाथाय बुजिया आसल मथे मानि थाखाय होनबा इसोर गिनाय फैयो जे आं जुदि रोङा होननानै सोङोबा मास्टाराबो आंखौ बुगोन नामा बा लाजि फोनांगोन नामा बिदि होननाय मोनसे गिनाय हाबो आरोना आरो बिदि गथ'फ्रा मा जायो बांसिनानो माने साइक'लजिकेल प्रब्लेम जालाङो दे उनावहाय आरो फरायनायाथ' आभारेज जाखायो खायफाथ' बिनिफ्राय आभारेजनिफ्रायबो खम जाबावोसो आरो बांसिन माने 2-3% बा 10%खौनो हमना ला बेफोरबायदिया माने एसे सुखा जायो आरो ना गावनि मेहनतखौ लानानै माने गावनि माने खस्थ'खौ जुदि माबायोबा आरो ना खस्थ'जों एसे दावगानो सेस्था खालामोबा नाथाय बांसिनानो माने जायो साइक'लजिकेल प्रब्लेमाव हाबो आरो गिनायजों माने जेलेस जालाङो लासै लासै जेनेबा मानसि बेलेग स्टुडेन्टफ्रा माने गिया सोंलाबायो टिचारनावहाय फ्रियैनो बेफोरबायदि गथ'खौ नुनानै मा जायो बिसोरना जेलेसि हाबो आरो जेलेस माने मेगन सानाया हाबो ओमफ्राय बिनिफ्राय अट'मेटिकेलि माने रागा जोंनाया फैयो गावनावहाय माने बिसोर गावखौनो गाव हमनो हाया आं मानि थाखाय रागा जोंदों नाथाय एकदम माने माबा मोनसे माने रागा जोंनाया अट'मेटिकेलि फैयो बिसोरनावहाय आरो बिनि अनगा मा जायो बेफोरबायदि गथ'आ माने ससियेलि आउटवर्ड जानो गोसो जाया माने बाहेरायाव थांनानै लोगोफोरजों फ्रिलि गेलेगोन बाहेरायाव थांगोन ससाइटिजों लोगो जागोन बेफोरबायदि गोसो जाया बिसोरनो मा जायो खालि रुम सिङाव थांनानैहाय हाबसोनानै हारसिंनो थानो गोसो बिदिनो हारसिंनो माबा माबि जिखुनु बुस्थु खालामनो गोसो गाज्रियानो जा मोजाङानो जा नाथाय आरो बुहुद माबा माबि सानलाबायो डिप्रेसनाव थाङो बेफोरबायदि जायो आरोना बेफोरबायदि गथ'फ्रा बेनिखायनो गिनाय सर' हाबनाया गथ'फोरनि माबायावहाय ना दिमागावहाय बियो बिराद गाज्रि बेफोरबायदि भिडिअ खोनासंबाय थानो आंनि भिडिअखौ नायनो थाखाय लाइक खालाम शेयार खालाम आरो साबसक्राइब खालामनानै ला अके लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय